खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि मानगोनां गाहाय सामलायगिरिजों लोगोसे गासै लेङाइ सामलायगिरि बिथांमोननिसिम गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आं खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो आवगायबाय। आंनि मुङा मुस्रि सैथोसा बर', गामि 1 नं. हसं, सानजारि नोगोर, जिल्ला धेमाजि, आसाम। दा आं गावनो सोरजिनाय दोंसे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। खन्थाइनि मुङा जाबाय आगोर गोमाजानाय बराद। खोमसि खोमसि हरनि समाव फेसा दाउनि मेव मेव मिनिखाख्लायनानै गाबनायजों आंनि जिउमाया गिख्रंदों। गुदु हरनि समाव गोथैसालि सेराव जेव जेव गोथैनि हारा बेगेंफोरनि रंजानायजों गोमखांदों दैसा सेरनि दुसिफबनाय जाहारबारियाव गोदान लोगोरि बरायनायनि। मिनिदों आंखौ गोथैफोरा आंनि आगोर गोमाजानाय बरादनि रादाब मोननानै। आंखौ बिसोर हांख्रायदों गोथैफोरा गावसोरनि मेला रायजोनि राजा खालामनो। आंखौ खनले खनले लिंफैदों। आंखौ बुंदों मिथिंगाफुरिनिख्रुइ जोंनि रायजोआ अराय आलो आलो रंजा बाजा गोदान रंजानायनि थिलि होनना। बावगोमानाय दुखुनि लैथोआव गबना आंनि बरादा दायो थेर बेथेर बायस्राजोबनाय। राहा गोथे आंहा दिनैनि समाव। दोंफ्रोम हान्थिनाय लामाफोरा आंनि गिख्रंथाव खोमसि दरसि जालांदोंसै। अनख' गोसोनि फान्दायसुलाफोरनि नंखाय अननाय बोजबै बोजबै। दा बिसोर आंनि मिजिंखौ बारहुंखाजों सिमफायनो खाबु लादों। जेराव दिनै आंनि थरसे अलंबार बादि मिजिंआ गोमोरहां गोमोरहां जालांबायसै। जिउनि मैखुन बादि गोथार बरादा दिनै आगोर गोमाजानांबाय। नाथाय आं दिनै उनफिननाय नङा। बायफ्लेलांनाय होरलां होथां दिङाब्लाबो जावलांगोन आं हारसिङै लैथो बिखाजों रावबो गैयै मोनाबिलि समनि बादारि सान दोबैहां समाव हारसिं सिरियै। एसेनोसै, गोजोन्थों।